खुलुमबाय, आं बिउटि नार्जारि। दायो आं ग्राम्य बिकास मन्चनि सासे भलेन्टियार्स। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोननिसिम आं ग्राम्य बिकास मन्चनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय, सिबिनाय आरो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। जों दिनै बयबो मिथिगौ, दुलाराय बुहुमनाङैनो कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै गोबां सुबुङानो जिउ खोमानांबाय। बेनिखायनो जों साफ्रोमबो गाव गावजों लोगोसे न'खरखौबो सांग्रां खालामनानै लाखिनांसिगौ आरो गुबुनखौबो सांग्रां खालामनो बिथोन होनांसिगौ। बेनिखायनो आं दिनै गावखौ सांग्रां लाखिनायनि मोनसे खान्थि, आखाइ सुनायनि सोमोन्दै फोरमायलांदोनि। जों सानसेयाव गोबां खामानि मावो, जायनि जाहोनाव जोंनि आखाइयाव बायदिसिना बिजानुआ साग्लोबनानै थायो, जायनि थाखाय जोंनि देहायाव जानाय लोंनायनि गेजेरजों, मोखां गन्थं दांनायनि गेजेरजों जोंनि देहा सोलेराव बायदि बेरामा सोमजिनो खाबु मोनो। बेनिखायनो बायदि खामानि मावखांनायनि उनाव जों गावबा गावनि आखाइखौ साबोनजों मोजाङै सुनानै साखोन सिखोनै लाखिनांगौ। बेनिखायनो आं दिनै आखाइ सुनायनि मोनस्नि आदबखौ दिन्थिलांदिनि। गिबियावनो जोङो साबोनखौ लाग्रोबाय। लानानैहाय आखाइ फारनैजों बेबायदि आफा थालाखौ मोजाङै हुब्लिबाय थानांगौ दसे समनि थाखाय। आरो आगदा फारसे आखाइजों आगसि फारसे आसिनि सायाव बेफोरबायदि हुब्लिनांगौ। एखे रोखोमैनो आगदा फारसेबो हुब्लिनांगौ। थामथियाव जों फारनै आसिजों आसिजों आसि बेबायदि मोजाङै हुब्लिनांगौ। आरो ब्रैथियाव जों आसि बिमाखौ बेबायदि मोजाङै हुब्लिगोन। एखे रोखोमैनो आगदा फारसेबो खालामगोन। बाथियाव जोङो आसिजों आसि, आसि बिजौखौ बे रोखोमै हुब्लिगोन। आरो जों द'थियाव आफा थालाखौ नैबायदि दुलुर महराव हुब्लिगोन। एखे रोखोमैनो आगदा फारसेबो खालामगोन। जोबथारनायाव स्निथि आदबाव जोङो आखाइ गान्थिखौ बेबायदि हुब्लिगोन आरो आगदा फारसेबो बेबायदिनो हुब्लिगोन। दा जोङो आखाइखौ मोजाङै दैजों सुस्रानानै लानोसै। जोंनि आखाइ फारनैबो साखोन सिखोन स्र' जाबाय। गोजोन्थों।